गरेस्वरनि मोनसे दुब्लि फोथार जोबोरै समायना थासारि जोबोरै समायना नुथाय मिथिंगानि जोबोरै समायना सोरजिथाय बे फोथाराव माइ गायग्रा फोथार आरो जोबोरै समायना नैबे हाग्रा बेसेबांदि समायना बे हाग्राबारियाव बिबार बारनानै दङ आरो बेनो जाहैबाय मिथिंगानि सोमोनांथाव गुन जोबोरै समायना नुथाय जोंबो फैनानै गोमोदों बेयाव बिराद गुवार जायगा आवग्रिनानै दङ जोङो फैदोंमोन गरेस्वराव मोनसे मिटिंआव बाहागो लानो बे दुब्लिनि समायना थासारिखौ नुनानै जोङो भिडिअ लादों बे मिथिंगाया जोबोरै सहायसुलि आरो रंजासुलि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ मोनफ्रोमबो थासारिफ्राव बे मिथिंगा बिमाया गोरोबनानै थायो आरो गाव जेब्लाबो रंजायो गावनि महरखौ समायना खालामो जों बुंस'नो हाया मिथिंगानि रंजानाय गोहोखौ मिथिंगानि सहायनाय गुन जोबोरै समायना मोनसे थासारि बयबो फैदों हनै लामा सेरावनो बयबो मानसिफ्रा बेयाव फैदों रंजाफैदों मिथिंगा बिमाजों बयबो मानसिफ्राबो रंजानो फैदों नोंथांमोनहा नुनो मोनदों नै बयबो फट' लानो फैदों बेयाव